न' सिङावलाय मा दावराव जाबाय दं बेलाय आइदै फाग्ला मैथा माबारै फै आइदै आयै बिमा मा जाखो नोंलाय आयै आंनि सना फिथर आयै खतमि मा जाखो नोङो दहायसो मोजांथारमोन आंबो बिसनोसो थाम्फै खबथारबायदोंमोन नोंखौनो न' सिङाव मा जाखो होनना आथुर फैना आदैनासो गोग्लैबाय आंहा फाग्ला आयै आंनि सना बोरै बहाबा दोलाखौ नायनां नायनोसो आथुर जादों नोंहा फाग्ला थिखोआ गारानो मैथा फाग्ला थिखोनि र' बिमा थिखोनि नै बिमा नोंखौ बेजों लांसै आं एसे दावथुरबो दे बिमा दे आया mes गिदिर ब्रा आइदे आइदे Salah. Hello. Mulai na? आंनो माबालाय मोनसे घटना जाबाय नोङा ना मा घटनाब्रा आंना हिनजावा लेट्रिनाव थांनाया गालिना गोलैना थाफियानो दोलाना दं बेखौ एसे थुनांगौमोन माने बिजि थुनांगौमोन जागोन हायोब्ला एसे थाबनो लागायबोनाय दे थांगासिनो दे दे आंना बाइकआ नै लांथा साबिखौनो अन खालामाखै ada buat hang bra selama time ya मैथा ninja थुइला दे ha मैथा ninjaखौ थुहैनो ya नाय नोङा नाय खमायनांगोन नै बेनो बोरो बहा मा जादों नाय आं होद नायनो मोना दांनो मोना डक्टर सोलाय आंनि डक्टर
थरसे लाइसेन्स दंखायो आंहा बेफोरखौ दांनो मोननायनि हट होमबाबो दांनो मोनालाय हा बुस्थुखौ नायाबा बोरै मिथिनांगौ जाखो मा बेराम जादों माबा बेरामा ओइ दहाय फायखानायाव खिनो होना थांनायाव लांखाब गोलैना थाफ्लिया सिदेरलाना दं हेय बेनो बेरामा आच्छा बिदिसो होनबा बिदिखौ थाफ्लियावसो थुनांगोन नङाबा हामनायानो नंखाया थाफ्लिया थाफ्लिया थुलाय नङा बे आखायाव जायाखै आखायाव जानाय नङा बे थाफ्लिनि बेरामखौ आखायाव थुलाबायबा जायो नामा हामनाय नङा हाट नोंलाय डाक्टर नंगौना नङाब्रा सन्देहसो जालांबाय आं हैद लाइसेन्स दंखायोब्रा आंहा सार्टिफिकेट दंखायो हैद बाराबा थांग्रा नाङा नाङा फै थुफैदो माथो अख्राब्रा जारलासो जागोनलै सयथिनोबो मोसौ थुग्राजों थुना हरबायलाय माबायदि डाक्टरब्रा बेलाय आइदै नै बेखौ सागरदसे लोंखांनानै गरसे सागरदनै लोंखांनानै गरनै आरो नै बेखौ सानसुनि ओंखाम जाखांनानै गरसे मोनानि ओंखाम जाखांनानै गरसे मोजाङै जाबानो जाबाय फारि फारि खिथाजोबखाबाय आं खिथाना होखाजोब्बाय आं मोजाङैल' जाबानो जाबाय दाबो जायाखै नङा ब्र थांनोसै आं सालासपादा बिजि थुनाय मानसि गोबावब्रा जाबाय सुखांबाय जोब्बाय फैसाया दा बेलासियाव दखानाव होबाबो जासिगोन दे दे थाथ' दा एसेखौनो होनबा आं दे सना सानायना बिजि थुनाया इसेल' सादों आयै आंनि सना फाग्ला र' बिखुनजोनो फन खालामदों हाब मा सल' फैखोहाय बैसागोनिलाय मोसानोसैहां एसेनो मेथ'खा बिबार खानाय दख'नाबो खोस्रोनानै बोरो थांखो फालिया माथो जागासिनो फनसोलाय हेलौ बिखुनजोफोर मा खालामदों माबाहाय जावैसो एसे रिंटनजों मोसादोंमोन आं रिंटनजों मोसादों औ माबा बिखुनजो आंना हिनजावा थाफ्लियानो दोलाना दं आयै बिदिलाय माबोरै जाखोसो बिलाय बिखौनो नोंखौसो लेंहरनो नागिरदोंमोन आं नायनो दे दा थांना फैगोन जावैसो दे होमबालाय ओं दे आयौ बेबायदि गुन्दा थांबाय थां खाथियाव फैनानै थाफैयो आं गुन्दा आरो मानसिखौ नायबानो गुन्दा दा नुखायो होरो लामाफोरा खरना गैला बाजै खरना गैला बाजैनि सोबानाया हावदार मोदोमलायदों नै माथो नाम गैसोलाय हाय दा गोजान था मा हिनजाव खावनो थां माथां हिनजाव सिखाव खावनो बेयाव मा इंगिलजों नायनानै आंखौ हिनजाव सेलेग्रा साइस नुख' हो मोजांसोब्रा आंबो मोजांसो गोसोथोनाय दं आंहाबो खायजामाथियाव सासे हेलासगुरियाव सासे लाबदांगुरियाव सासे आरो गामिखौथ' बुंबावसै आं मानसियालाय थिग नंगौ नङाब्रा सन्देस जालायलांबाय आं फान्थाव सावजाग्रा साइसनि बेयाव बिमा न' सिङाव फैथां न' सिङाव फै खुनु बिसास गैया बे किरमि दसजों नै आदा आंखौ ब्लेक डगसो लोंनो फैदों सैमा गोसोम हाब नों मारगौ हाब थुदो होमबालाय मैयानिफ्रायनो गारामा गोरानथार आंना बेफोरबायदि खामानियाव गोबाव खालामजाया थुदो थु आदा थु एम्फौ लाथा एवखादों आं थु फंबाय थु
फै आदा फै नै बेयाव जिराय फै जायोलै फंबाय बेयावनो आइदै र' आदा र' आं लाना फैनि जोंनो थगायहैनांसिगोन आं नै आदा नै लाबोबाय आङो ब्लेक डगआ बिनो जाबाय नोंनि ब्लेक डगआ माथो बेलाय सेभेना बथलसो थारमाने सासे फंबाया जुजुब गारगोन नङाना बेनिखायनो बथल सोना दोनदां आदा नंगौना नङा जाखोलै सन्देहसो जालांबाय आं बोरो एम्फौ लाथायालाय सारायाव मोनबाय दंलै आदा हारसिंनो हसाना मिसालाय लों लों आदा लों लों नै एम्फौ लाथा लायदोब्रा एम्फौ लाथाया लायनि र' आदा लायनि लोंबाव लोंबाव इउना होलै एखौनो जानोसै आं नाङा आदा नाङा सैमा जाखोन्दाखौ जाबा भाइरास हाबगोन सैमा बायदि जम्बि जाना थैगोन नाङा मा बालि जोंबो थोमोर बिलाय लाबो जानांगौ सैमा जाखोन्दाबाबो साला बेथ' गैखाला लाइन मारना होसिगोन बेनि हिनजावसो हेलौ नै आदाया जोंनाव लोंना गोलैनासो दं मा बिदिसो बियो थाब फै बाजै आरो थेलाब लाबफाखा र' थांगासिनो आं